दिनै बुधबार जाहैबाय ओमफ्राय मैया भिडिअ खालामनो हायासै एसे खामानि दंमोन with that said good morning everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै फुंनि साहा जागासिनो जोंना दासिमबो साहा मोनलोङाखै ओमफ्राय गोबां बुस्थु नै अनबक्स खालामनो दं नैबे एसे गोदना सानाय सिं सानायनि थाखाय टेस्टिंनि थाखाय हरदों आंनोबो नांखागौमोन दा जाय बेखौ साप्लाय खालामो बिसोरखौ लायरायनानै बेखौनो बिहरबाय ओमफ्राय मोननैसो बुस्थु हरफाबावदों बिदों गुड मर्निं बादाम जानांगौलै फुङाव नै सोमनानै जायोबा मोजां हेल्थनि थाखाय देलै होमबालाय रायजोफोर दिनै भिडिअखौबो स्टार्ट खालामदिनि नायलांदो दे नोंथांमोनहा नानिया दाबो सिखाराखै उन्दुगासिनो जों साहा लोंखांनासो बेखौ फोजायो नङाबा दिगदार जायो साहा लोंनायाव एसे सान्थि लोंनांगौ नङालाय नै आसला जोंना दासो सिखारदों 10टा जाबाय क्लासा 1 घंटानि उनावनो हैं अभी उठी तो अभी डोसा खाएंगे इसके बाद ठीक है थोड़ा सा ब्रेकफास्ट में गुड और डांस क्लास किस में जाएंगे बाइक या कार बाइक गारिखौ मानो थाखाय बायोथाय खनसे गोबानाय ओमफ्राय गियो खाली बाइक स्कूटरावल' थांनो मैया होख्लायथारदों बाइकआव अच्छा लगता है ना आपको बाइक किधर बैठोगे आप आगे या पीछे सर हैं सर खोनाबाय खर'आव जिरायनो उल्टा जवाब दामानि थट फर द डेखौ गाव इन्टारप्रेट खालामनो मोनाबाथाय गोसोसो रोङा बुंनो मोननायखाय खुसि जाथारबाय बोल दिया नानिना क्लासा जोब्बाय ओमफ्राय मामा आर्टआ मा हरदों बेखौ देखायनि नोंथांमोनहानो बेखौ सोमनानै जायोबा एसे गुना बारायनो ओमफ्राय मामा आर्टआ मा प्रडाक्ट हरदों बेखौ नायनो मामा आर्टनि जेसेबांबो प्रडाक्ट बेयो केमिकेल फ्री ओमफ्राय नेचुरल जायो नोंथांमोननो देखायनि आं मा हरदों बिसोर दा बेबो टेस्ट खालामनोसो हरदों ओमफ्राय बे जाहैबाय मामा आर्थ मिल्की सफ्ट बडी लशन फर बेबिस बेखौ नोंथांमोनहा मामा आर्थनि वेबसाइट नङाबा एपआव बायनो हागोन प्लास अमेजन नाइका नङाबा फ्लिपकार्टआवबो मोनगोन ओमफ्राय नैबे कुपन कड ब्रह्म 2021 खौ नुदोंना बे कुपन क'डखौ होयोबा नोंथांमोनहा 21% डिस्काउन्टबो मोननो हागौ बे प्रडाक्टआ बेबिनि स्किनखौ डीपलि नरिश खालामो बिसिनि स्किनखौ सफ्ट ओमफ्राय सापल खालामो प्लास बियो 24 आवर्स बेबिनि स्किनखौ मयस्चराइज खालामनानै लाखियो मामा दा गावसिनि एपबो लन्च खालामदों रिसेन्टलि which is compatible both with Android and iOS बेखौ नोंथांमोनहा एपजोंबो पारचेस खालामनो हागोन खेवनानै देखायनि पैकिंआबो मोजांथारलै गाज्रिमा स्मेलखौ नायनायनि स्मेला मोजांलै एकदम ओमफ्राय मोनसे बिराद मोजां इनिशिएटिभ बिसोर स्टार्ट खालामदों जेराव बिसोर एम खालामदों बाय 2025 1 मिलियन ट्रिज प्लान्ट खालामनो नोंथांमोनहा मोनसे प्रडाक्ट बायोबा मामा आर्थनिफ्राय नोंनि नामाव फांसे बिफां गायगोन ओमफ्राय बेनि जिअ लकेशनखौ नोंथांनो शेयार खालामगोन बेनि इंग्रेडिएंट्सखौ एसे खोन्थानि आं फार्स्टआनो जाहैबाय ओट्सआ स्किनखौ इन्टेन्स मयस्चराइज खालामो विथ द हेल्प ऑफ इट्स लिपिड एंड वाटर कंटेंट सेकेंडआनो जाहैबाय केलेन्डुलाया स्किनखौ हाइड्रेट आरो लोगोसे नरिश खालामो थर्डआ जाहैबाय सी बाटारा माननायाव हेल्प खालामो आरो लास्टआनो जाहैबाय कोकोनट ऑयलआ स्किननि प्रोटेक्टिव बैरियरखौ स्ट्रंसिन खालामो आरो लोगोसे स्किनखौ सपल ओमफ्राय हाइड्रेटेड लाखियो थैंक यू मामा आर्थ फॉर सेंडिंग दिस देखा मास्क पहन लिया हाँ चलो लेट हो गया है हाँ चल बहुत लेट हो गया रे मेहर नोंथांमोनखौ एसे दिनै जायगा देखायनो सानदों ओंखायनो केमेराखौ हेलमेटाव माउन्ट खालामबाय ओमफ्राय नानिया आंनि खिथुनाव जिरायबाय दिनै बाइकआव जिरायनो बिराद मोजां मोनो आसला बोथोरा दामानि थान्दालै अखा हागासिनो जोंना ओरैथिं आयु माला हायो माला बन्द जायो जेबो पात्ता मोना नानियाबो हेलमेट बिगासिनो गावनो हेलमेट नांगौ जोंबो बायनाय जायाखै बांद्राय गारियाव गाखोनाय जायामोन नालाय आगोलाव दिनै नायबोनोसै गावनि साइजनि हेलमेट मोनबाय बायो खोमा SNN राजलेकबो ओरै आखिथिं नोंथांमोनहा नुहुरोबा ओमफ्राय नैफ्राय जैन मन्दिर दंलै मोजांथार जैन मन्दिरनि खाथियावनो शिब मन्दिरबो दं नैबे खन्द'आव जाबादि ट्राफिक जाखायो नै जोंना ना बेदरनि दखाना ओरैबादि साफाखा ट्राफिक सिगनेल गैया बाव
गावबागाव फारा फारि जाय बारनो हायो बेसो बारनो हायो बे लामाया जाहैबाय BTM लेक रड गोदो जोङो बैहाय थायोमोन ओरै आखिथिं थायोमोन मोजांथार जायगाया थानो एकदम बाहेरानि मानसि जोब्बाव ओंखायनो एसे रायज्लायनाय मानायफ्राव दिगदार जाया तामिलनाडुआव जुदि बोसोरसे बोसोरनै थायोबा नोंथांमोनहा तामिल सोलोंगोन खिन्थु बे जायगायाव सोलोंनो हानाय नङा मानोना बाव बयबो हिन्दी रायज्लायजोबो तामिलखौ आंबो हजों थाबोनानै एसे रोंबोबाय अखा हाबाबो बाइकजों फैनो आसला जोंना नै निकलेआव पुलिस स्टेसना बेनो नानिया एसे इन्टारेस्ट होगासिनो सोलोंनायाव डान्सखौ गावबो गोसो दंखायो नालाय ओंखायनो दा सोलोंनायाव जेबो दिगदार गैथ'वा लकडाउनसो जाबाय बायो खोमा दासो स्टार्ट खालामदों कभिड सिचुवेसनखौ नायनानै बिसोरबो साबाल' लादों गथ'फोरखौ दा जुदि लकडाउन जायोबाथ' आरो बन्द' जासिगोनलै बेबो ओमफ्राय नानिमोनहा डान्स क्लासा नैबे सिद्दा बिल्डिंआ बिनि गोजौआवनो एकदम टप फ्ल'राव बाइकखौ पार्क खालामहैग्रोदिनि थ' रावबो गैयालै आगे न' दिनै गोलाव जाबोथारबायदां नोंथांमोनखौ देखायनो सानदोंमोन एसे दिनै जायगाखौ नै पार्कआव फैबाय सफैबाय चलो मेहर लेट्स गो कैसा लगा आपको बाइक में अच्छा चलो गिव मी द बैक मैं पकड़ लेता हूँ चलो नया स्टेप सीखा कि नहीं सीखा वेरी गुड वो मसल वाला ऐसे वाला अच्छा देखो ऐसे करो और ऐसे फोल्ड कर दो ऐसा क्या मेरे को सिखाओगे नानी ना क्लास जोब्बायलै न'आव थांफिनगासिनो ओमफ्राय नायनोसै लामायाव हेलमेट मोनना मोना हा बालुन ठीक है बालुनबो नांगौनो हाबाब मा नांगौ फालाय ऐसे नहीं करना बाइक पे बैठो हाथ नहीं दिखाना किसी को ठीक है औ नै हेलमेट दखान सफैबाय लांथारनो दिनैनो चलो यहाँ से नीचे तो बच्चों के लिए कोई हेलमेट इसके साइज का ब्रांडेड कोई भी दिखा दो अच्छा वाला कोई पेन पाएगी ग्लास नीचे करके देखो ठीक है अब लिया तो रख सकते हैं अभी 5-6 years यूज कर सकते हैं अब ये सभी लिया तो 1 साल भी नहीं आएगा इसलिए बोल रहा हूं। अच्छा ये ट्राई करना ये वाला यही चाहिए वो पिंक है ना सारे पिंक ही नो पिंक कौन ला भाई नहीं दे चलो अभी घर जाएंगे पापा इसे ले जा भाई ले रही फिर वो ढंग से पकड़ में है ठीक से पे जाए भाई बनरगट्टा रोड नहीं जोंना ओरै रंका कलनि जानानै थांसै आसोला लानो मोननानै खुसिथार बे होमबालाय रायजोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन नोंथांमोनहाबो थाबैनो लोगो मोनफिनगोन टेक केयार एभरिवान बाय बाय